teacher. We want Bodo PG teacher. PG teacher, PG teacher. दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सोलोंथाइ जेंनानि सुफुंनाय नागिरनानै फिन 3 घन्टियानि सिट इन डेमनस्ट्रेसन हाबाफारि लादों आरो बे सिट इन डेमनस्ट्रेसन हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो माखासे दाबि थिग खालामनानै बे दाबिखौ सुफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि बिलाइ जोङो दैथायहरगोन। दिनै बेबायदिनो बे एखे हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसुआ काजलगावआव माने बानजायदों। बे हाबाफारियावनो आंबो बाहागो लादों आरो बे जोंनि दाबिफोरानो जाहैबाय जे जोंनि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफ्रा सरकारिकरन जानांगौमोन आरो बेखौ खालामनो होननानै आसाम सरकारा खोथा होदोंमोन, नाथाय दासिम 10खन माने भेन्सार कलेजखौल' माने प्रभिन्सियलाइज खालामदों, बाखि 16खन कलेज दंबावो आरो गोबां बेबायदि high school, LP school, junior college बा हायार सेकेन्डारि बेबायदि दंबावो। दा बेफोर गासिबखौबो माने थाबैनो खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि फिन जोङो खालामफिनदों। लोगोसेयै जे जोंनि माने सिटेट जि टेटआव जोंनि बर' रावा मोनसे अपसनेल मोनसे लेंगुवेज जानांगौ, लेंगुवेज वानाव आरो बेखौ जोङो दाबो मोननो हायाखै। मानोना दिनै बर' रावा भारतनि संबिधानाव हाबनाय बियो मोनसे राव आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बियो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै बियो गनायजानाय मोनसे राव। ओंखायनो बे रावा दिनै सिटेटआव माने लिरनो मोननाय जानांगौ आरो जोंनि बर' फरायसाफोरा मोजाङैनो बेखौ लिरनो मोनोबा साबसिनै सिटेटआव उथ्रिसारनो हागोन आरो फोरोंगिरिनि मावनायनि जग्य बेखौ माने मोननो हागोन। बेनि थाखाय जोङो दिनै बे दाबिखौ लाबोफिनदों आरो बे दाबिखौ लानानै आसाम सरकारनो दाबि बिलाइ होलाय आरो ओइसानि मिनिस्टारनो दाबि बिलाइ होलाय आरो जोङो बेबायदिनो मा होनदों सिबिएसइनि डाइरेक्टर बेनिसिमबो जोङो दाबि हरनाय बे खामानिखौ जोङो आगोलाव मावखांबाय, अब्लाबो जोङो बेखौ मोननो हायाखै, बेनि थाखाय जोङो होफिनदों। आरो बेबायदिनो जोङो आसाम जुडिसियेल सार्भिस ग्रेड थ्रिनि जिखिनि साखरि बेवहायबो जेरै असमियाखौ दिनै लेंगुवेज मोनसे हिसाबै असमियानि केन्डिडेटफोरा दिनै लिरबाय थानो मोनदों आरो जे असमियाखौ दिनै जोंनि बर' फरायसाफ्राबो लिरनो गोनां जायो, जाउनाव जोंनि बर' फरायसाफोरा उथ्रिसारनायाव प्रब्लेम जायो। बेनि थाखायनो बर' रावाबो आसाम जुडिसियेल सार्भिसाव बे सोसनजानाय मोनसे राव जानांगौ, जेन जोंनि बर' केन्डिडेटफोराबो हाइकर्टनि माने जाज जानो हायो बा डिस्ट्रिक्ट कर्टनि माने बिथांमोनाबो माने सिजेएम जानो हायो। बे बाथ्राफोरखौ जोङो लानानै बे दाबिफोरखौ जोङो दिनै होबोबाय थादों, नाथाय खोथाखौ होदों बिथांमोना, नाथाय दाबो बेखौ सुफुंनायनि थाखाय गोख्रों बेबस्था लानायखौ जोङो नुवाखै। बेखिनि बाथ्रा। आरो दिनै जोङो गोबां जायगायाव माने गोजौ फरायसालि गैया, गोजान जानथायाव थांलाय फैलाय खालामनो फरायसाफोरा जेंना जायो, जायनि थाखाय मोनसे मौलिक अधिकार बा फान्डामेन्टेल राइट्स सोलोंथाइयासो दिनै बिनि गोजान जानानै थानानै दङ। बेनि थाखाय दिनै राइट टु एडुकेसन दङ जिहेतु आरो दिनै माने दिनै मा होनदों माने दिनै माने बे राइट टु एडुकेसनखौ लानानै बयहाबो सोलोंथाइ मोननांगौ। बेनि थाखाय निट बेसिसाव 35टा गोदान मडेल माने हाइ स्कुल गायसननांगौनि थाखाय जोङो बेबायदि लिस्ट गथायनाय जादोंमोन, जायखौ आसाम सरकार बा बिथांमोना मावफुंनांगौमोन, बेखौ मावफुंनायखौ जोङो दिनै नुवाखै। आरो दिनै माने 101था माने जेखिनि जोंनि माने आपग्रेडेड माने हायार सेकेन्डारि हाइ स्कुलनिफ्राय आपग्रेडेड माने हायार सेकेन्डारि जानाय आरो बै फरायसालिफोराव दिनै माने मा होनदों गोबाङावनो माने बर' मिडियामाबो इन्ट्रडाक्सन जाबाय। दा बैहाय माने जोङो गोदानै बेवहाय पस्ट क्रियेसन खालामनायनि गेजेरजों बै फरायसालिफोरखौ रान खालामनांगौ होननानै जोङो बुंबाय थादोंमोन, नाथाय आसाम सरकारा बेखौबो दासिमबो खोथा होदों, बिथांमोना मावफुंबाय थागोन होननानै बुंदों, नाथाय दाबो मोगथाङाव मावफुंनायखौ जोङो नुवाखै। बेखायनो बेखौबो सुफुंनांगौ जोङो दाबि लाखिदों। लोगोसे इजिएस सेन्टार, बे इजिएस सेन्टाराव माने सानै खरि माने फोरोंगिरि थिसननांगौ, बेफोरखौ जोङो खालामनाय नुवाखै। लोगोसे टिउटर हिसाबै फोरोंगिरिफोरखौ थिसनबाय, नाथाय फरायसालिखौ नोङो थिसननाय जाया, माने सरकारिकरन खालामनाय जायाखै। बे टिउटर हिसाबै जायफोरखौ माने थिसनदों बिथांमोनखौ पारमानेन्ट माने खालामनांगौ। लोगोसे बिथांमोननि बे स्कुल जिखिनि माने स्कुल दङ दिनै भेन्सारि जानानै दङ, बेखौ माने सरकारिकरन खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों। लोगोसे ड्रप पस्ट आरो भेकेन्ट पस्ट जोंनि फरायसालिफ्राव गोबां दङ, जायनि थाखाय जोंनि फरायसालिनि फरायसाफ्रा खमायलांदों आरो बे खारनखौनो लानानै दिनै फरायसा गैला होननानै दिनै मार्च आरो दिनै शाटडाउननि पलिसिजों जोंनि मिडियामनि फरायसालिफोरखौ सरकारा दिनै बुथारबाय थानो थाखाय खैसार खालामनायखौ जोङो नुदों। दा बे गासै षडयन्त्रखौ जोङो बुजिगौ। बिनि थाखायनो जोंनि फरायसालिया गंसेबो थैनो मोना। जोंनि फरायसालियाव जोंनि थोजासे फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों बिमा बिफानि आरो फरायसानि मोनसे। गोसोनि बोलो आरो कनफिडेन्स बेखौ होफिननांगौनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावनांगौ। दा बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ लानानै, दा बेफोरखौ लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। आरो गोबां बेबायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ जों थाबैनो आसाम सरकारा सुफुंनायनि राहा लायो, बेखौनो जोङो गोसोखांहोफिननायनि मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै 3 घन्टानि सिट इन डेमनस्ट्रेसन जोङो दिनै आसाम नाङै बे हाबाफारिखौ जोङो लादों। गोजोन्थों। बर'नि अनगायैबो बेयाव गुबुन हारिनिबो बेयाव बाहागो लादों। नंगौ, दिनै माने 6.3 दफानि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला बेवहाय बर' एन्ड आदार मिडियाम दिनै बिटिआर नि सिङाव बेवहाय प्रभिन्सियलाइजेसन खालामनायनि बेवहाय जिहेथु क्लजेस दङ आरो बे क्लजेसखौ मावफुंनांगौ जुदि जायोब्ला बर'ल' नङा, अন্য मिडियामनि फरायसालिफोराबो बेवहाय प्रभिन्सियलाइज जानांगोन। बिनि थाखायनो दिनै बर'नि फोरोंगिरि घन्टाखौ लाफानानै गुबुन गुबुन भेन्सार स्कुल, अন্য मिडियामनि भेन्सार स्कुलनि माने शिक्षक घन्टाफोराबो दिनै बेवहाय बाहागो लादों। थारैनो बिथांमोननि बाहागो लानायखौ जोङो बरायदों। आरो बेवहाय जोंनि बर'नि माखासे आफादफोर, जेरै बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, बर' समाज, बर' बिमा गौथुम आरो दिनै बेवहाय माने बिपिसिसि बा जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा, माहारियारि आफादफोरा बेवहाय बाहागो लादों। थारैनो बियो जोंनि मोनसे फान्डामेन्टेल मोनसे माने राइट्स आरो बे फान्डामेन्टेल जिथु बियो मोनसे इसु, बे फान्डामेन्टेल मोनसे इसुखाय जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरि, बिबानगिरि आरो रायजो राजा फरायसाफोरा बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाखागोन। आरो थाबैनो जुदि सुफुं जायाब्ला बेनिफ्राय बांसिन लैहोर लैहोर बाहागो लागोन, बेखौ जों आसाम सरकारनो जों मिथिहोदों। गोजोन्थों।